गिबि गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ आंनि फलोवार्स लोगो नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। फुंबिलि समावनो आङो फेसबुकनि आरो लोगोसे इन्स्टाग्रामनि गेजेरजों आपडेट होखादों। जोंहा शिबसागर थानाया 8 सानाव आगान होबाय। दिनै जोङो नैबे शिबसागरनिफ्राय जोङो बिदाय लानोसै। थारैनो गोसोआव गोजोननायबो मोनदों, दुखुबो मोनदों। माब्ला नैबे 7 साना बारलांखो जेबो उदिसखौनो मोनासै। जेब्ला जोङो खामानियाव थाङो अब्ला जोङो खामानियाव थांनानै बयबो मावखुबजोबनानै बिदिनो मावनानै फैयो आरो लोगोसे फैखांनानै जोङो बेवहायनो फिन आरो नैबे रदै फुख्रियावनो दुगैनानै बेनिफ्राय जेब्ला मोनाबिलि जागोन डिनार खालामगोन। जोङो डिनार खालामखांनानै उन्दुलांनाय जायो। मेंग्लिजोबनानै जों उन्दुलांनाय जायो। बिदि नैबे समा माबायदि जोंहा बारलांखो जेबो उदिसखौनो मोनासै। थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो लोगोसे जोंनि गासै टीमखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनांगोन। मानो होननानै बुङोबा नैबे गोथार हाबाफारियाव जोङो जिथु सुबिदा मोनबाय खामानि मावनो, आंनिफ्राय गोजोननायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। नंगौ, जोङो दिनै जोबथा सान, जोङो नैबे जायगानिफ्राय जोङो बिदाय लानोसै। नोंथांमोना साननो हागौ, गुबुना कमेन्ट्सफोराव बुंहरनो हागौ 7 दिन जाबाय एबा 8 दिन जाबाय आरो साननैया मानो थाबावासै होननानै। नोंथांमोननो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों ससे क्लियारिफिकेसनखौ आं नोंथांमोननो बुंनानै होनो। नंगौ, जोङो जिथु खोथा होबोदोंमोन जे जिखुनु न'खराव जोंहा खामानि मावदों, बै न'खराव जोङो खामानि मावनायाव सोरबा फरायसाफोर दङबा बिदिनो बै कलम रानना होनाय बिदि खोथा होबोनाय जादोंमोन। नंगौ, जों दिनै बै न'खराव थांनानै गासिबो न'खराव जों हाबजोबनो हायाबाबो मोनसे मोननै न'खराव जोङो बिदिनो हाबनानै बै कलमखौ रानना होनाय जागोन आरो लोगोसे आरो बाखि आद्रा थानाय जिखुनु न'खरफोर, बैफोर न'खरफोरखौ जोंहा सराइदेव डिस्ट्रिक्ट एबा सराइदेव आनसलिक एबसुनि गासै बिबानगिरिफ्रा बै थालांनायखिनिखौ आरो हेफाजाब होगोन। आरो लोगोसे जोंहा जोबनायाव थालांबाय जोंहा जोंनि बर'नि गामि एबा सराइदेवआव जोङो बेवहाय जोङो आगान हैगोन। थांनानै जोङो माखासे जोंनि बर' सुबुंफोरखौ जोङो बेयाव थांनानै लोगो हमहैगोन आरो लोगोसे माखासे जोङो होनना खोथा बुंदों, जेरै दख'ना बायदिसिना आरो बिथांमोननो जों बिदि होगोन। आरो लोगोसे जों जिथु खामानि मावनाय जोंहा बेयाव सेखा दङ, रुवा दङ, बायदिसिना जोंहा बेफोर दङ जोंनि आखाइयाव। बेखौ जों थुबुर खालामनानै जों सराइदेवआव जोङो न'खर न'खर राननानै हैनाय जागोन। आरो बेखौ सराइदेव डिस्ट्रिक्टनि गासै एबसुनि बिबानगिरिफ्रानो बेखौ मदद होनानै न'खर न'खर बेखिनिखौ जोङो राननानै होनाय जागोन। दिनै जोबथा सान, बे जोबथा सानाव आं भिडिअखौ फोजोबनोसै। दायो जोंनि बे जारिमिनारि फुख्रि एबा रदै फुख्रि 1400 बोसोर जानाय जारिमिनारि बे फुख्रियाव, नंगौ, नैबे फुख्रिया आं खोनानायनि बायदिब्ला नैबे कासारि, जोंनि कासारि माने जोंहा बर'नि जितु बै समाव जोंहा कसारि बर' राजा दङमोन हिसाबै नैबे बर' राजायानो बेखौ फुरा लाजोबदोंमोन आरो बिनिफ्राय बिदिनो दावहा नाङै गुबुना बेखौ सेनानै लाबाय। नंगौ, थारैनो बे मोनसे जारिमिनारि, जों फुख्रियाव दुगैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जोबथा सान, बे जोबथा सानखौ बेयावनो जोङो दुगैनानै जोङो थांनोसै आरो भिडिअखौबो आङो फोजोबनोसै। आरो लोगोसे जोबथायाव जाय फलोवार्स, आंनि गासै फलोवार्स नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। नोंथांमोना जोंखौ जोबजासिम मोजां थुलुंगा होनानै जोंखौ कमेन्ट्स हरनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय, बाय बाय, बास।